बयबो मोननांगौ होननानै बुङो आरो बिहुआ जेरैबायदि मोनगोन बैसागुआबो मोननांगौ डिसक्रिमिनेसन होननानै आं सानो आरो बे जोंखौ आहा माने माबादों नेवसिदों बेखौनो सानदों आरो नाथाय जों बुजिनानै मोनाखै मानो बिहु माने कमिटिफोराल' बे फैसाखौ मोननो हादों मानो बर'फोरनि जे रंजालि बैसागो फोरबोनि जे आफादफोर कमिटिफोर बिथांमोननो सरकारा मानो बे अनसुंथाइखौ होआसै दासिमहालागै जोङो सरकारनिफ्राय होनाय जि राङारि अनसुंथाइ बेखौ जों मोननो हायाखै जों बर'नि जि हानजाफोर रंजालि बैसागो फोरबो जायफोरा रंजालि बैसागो फोरबो फालिदों बे रंजालि बैसागोनि हानजाफोरा दासिम मोननो हायाखै होननानै जों मिथिदों नाथाय बिहु दलफोर जायफोरा बिहु खुंफुंदों बिथांमोननि कमिटिफोरा दिनै बे फैसाखौ मोननो हाबाय होननानै जों मिथिदों बेयो जोबोद साननो गोनां जों दा सन्देह खालामनो गोनां जादों सरकारनि फारसे दासिमबो आंनि सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनै जोंहा बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव 22थि रंजालि बैसागु फोरबोनि दिनै नैथि हाबाफारि आरो बे नैथि हाबाफारियाव जोंहा दिनै गेवलां बैसागु बादायलायनाय बे हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ गोबां ओनसोलनिफ्राय फैनानै दोलो हानजाफोरा दिनै बाहागो लाफैदों बेयाव गोबां रायजो राजानि लोब लोब नुजाथिनायाव दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां सोलिगासिनो दङ बेनि उनाव जोंहा मोनाबिलियाव दङ जोंहा हारिमु बिलिफां आयदा दिनै बे हारिमु बिलिफां आयदायाव जोंहा जोंनि मुंदांखा गोसो बोनो हानाय मेथाइ खनगिरि नितामुनि बर'जों लोगोसे जोंनि गरेस्वर ओनसोलनिनो रबिन सिं बिथाङा जोंनि बे हारिमु बिलिफां आयदायाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसेनो महरगिरि जोंहा सुदेम सना बिथाङाबो दिनै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसेनो गोबां जोंनि ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा जायफोर मोसाखावरि बिथांमोना बेयाव बाहागो लागोन आरो लोगोसे मैयानि जाना थानाय जि थुनलाइयारि बादायलायनाय बिनि फिथाइखौबो जोङो दिनै फोसावनानै जोङो बान्था राननाय हाबाफारिबो जोंहा दङ बेजों लोगोसे गेवलां मेल दङ गेवलां मेलाव बाहागो लागोन जोंहा दिपालि बर' BH कलेजनि बर' डिपार्टमेन्टनि हेड बिथाङा फैगासिनो दङ बिथाङाबो दिनै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन बिनि उनाव बाहागो लागोन जोंहा जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि बानजायनायावनो जोंहा 22थि जि रंजालि बैसागु फोरबो बेजों लोब्बा लाखिनानै गांसे जोङो मेगाजिन जों बानायो बेखौ जोंहा बेखेवनानै होगोन तामुलपुर समस्तिनि MLA मानगोनां जलेन दैमारि बिथाङाबो दिनैनि बे मेलाव फैनानै जोंनि बे मेगाजिन खुगा लाइसिखौ बेखेवनानै होफैगोन आरो दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जोंहा बेखिनियानो नैबे 22थि जि बोसोरसालि आगान होबाय जे बिरगोस्रि हारिमु आफादा बे लेखायै सरकारनि जे अनसुंथाइ मोननो गोनां बेखौ मोनदों नामा दासिमहालागै जोङो सरकारनिफ्राय होनाय जि राङारि अनसुंथाइ बेखौ जों मोननो हायाखै जों मिथिनायाव गरेस्वर हालामनिनो गोबां जोंहा बेबायदि रंजालि बैसागु फोरबोनि जि जेराव माने बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बेनि मादाव जों बर'नि जि हानजाफोर रंजालि बैसागो फोरबो जायफोरा रंजालि बैसागो फोरबो फालिदों बे रंजालि बैसागोनि हानजाफोरा दासिम मोननो हायाखै होननानै जों मिथिदों नाथाय बिहु दलफोर जायफोरा बिहु खुंफुंदों बिथांमोननि कमिटिफोरा दिनै बे फैसाखौ मोननो हाबाय होननानै जों मिथिदों नाथाय जों बुजिनानै मोनाखै मानो बिहु माने कमिटिफोराल' बे फैसाखौ मोननो हादों मानो बर'फोरनि जि रंजालि बैसागो फोरबोनि जि आफादफोर कमिटिफोर बिथांमोननो सरकारा मानो बे अनसुंथाइखौ होआसै बा होआखै जों बेखौ बुजिनानै मोनाखै बेहाय सरकारनि माबाफोर थानो हायो नामा दा बेयो जोबोद साननो गोनां जों दा सन्देह खालामनो गोनां जादों सरकारनि फारसे जिहेथु बैसागो फोरबोफ्रा मोननो हायाखै खुंथाइफोरा मोननो हायाखै बिहु फोरबोआल' मोननो हादों स्पेसियेलि दा बेयाव जोङो सरकारनि फारसे एसे साननो गोनां जादों आरो बेखौ जोङो जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि जि 22थि जि रंजालि बैसागु फोरबोनि खुंफुं आफादनिफ्राय जोङो जोंनिफ्राय दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बेखौ जाहाथे बर'नि जि बैसागु फोरबोफोरखौ जाहाथे डिसक्रिमिनेसन खालामालासिनो बे फोरबोनोबो होनांगौ मानोना बिहु माने बैसागो माने बिहु बेखौ ट्रेन्सलेट खालामनानैसो
माने फोरबोआ एखेयानो एखे खात बिहुआव बिहुआबो फाथियो बैसागोआव फाथियो एखे माने फोरबो गतिके बेखौ एखे रोखोमैनो लांनांगोन होननानै जों सानो नोंथांमोननि बायदिब्ला जिहेतु बर'फोरनि जे बैसागुखौ जिहेतु नेक्लेस खालामनाय जादों बा जानगाराव दोननाय जादों दा जों बेखौनो हमदांनो हादों जे बेयाव स्पेसियेलि बिहु कमिटिफोरनो होनाय जादों माने मा बेयाव जोंनि बर'फोरखौ स्पेसियेलि नेग्लेक्ट खालामदों दा जोंखौ नासयदों दा दिनैसिमबो जों जुदि नासयजाबाय थानो गोनां जायोब्ला बर'नि फोरबो होननानै बर'नि बैसागु होननानै जुदि जोंखौ दोनलाङोबा बेथ' सरकारनि जोबोद गोरोन्थि जागोन बेयो आङो गिबियावनो बैसागु बोथोरनि जि रंजाथाइ फोरबो बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै बयनिबो बागै आंनि गोसो गोरबोनि मोजां हामलायनाय बावहरदों बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायावहा बे गरेस्वर PWD अफिसनि लांगोनायाव खुंनो लानाय जा बैसागु फोरबो बे बैसागु फोरबोआ दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव दिनै गेवलां बैसागु मोसानाय हाबाफारिनि गेजेरजों दान्दिसे उनावनो आरो गेवलां मेल खुंनायनि गेजेरजों आरो मोनाबिलि समायावहा जा हारिमु आयदा खुंनायनि गेजेरजोंहा फोजोबनाय जागोन मैया फिरफिला दैखांनाय जादोंमोन फुंबिलि समावनो फिरफिला दैखांनायनि उनाव सावगारि बोनाय लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो मोनाबिलि समाव थुनलाइ सावरायनाय आरो लोगोसे गोदान मोसानाय बादायलायनाय जादों बे बादायलायनायफ्रा मोजाङै मोजां जाफुंलांदों आरो बे जाफुंलांनायनि बिथिङावहा आङो बे रायजो राजाफ्रा जेरैबायदि हेफाजाब होदों थाखा फैसा बा गोसो गोरबोजों जेरैबायदि हेफाजाब होदों बे हेफाजाब होनायनि थाखाय बे गरेस्वर हालामनि बर' रायजोफोरनि लोगोसे गुबुन रावारि रायजो राजाफोरखौबो साबायखर बावदों आरो इयुनहालागै बेबायदि हेफाजाब मोनगोन होननानै मिजिंथिदों आरो बिरगोस्रि हारिमु आफादनि जानाखि थांखि बे थांखिया गासैबो जाफुंहोनो हायाखैबाबो मोनसे थांखियाव जोङो जाफुंहोनो हादों बायदि जों सानदों जे जोंनि गरेस्वर हालामाव थानाय जेसेबांनाखि बर'फोर दङ जाय बर'फोरा साननाय हनायफोरा आलादाबाबो बिसोरखौ थुब्रायनानै बै जयै खेबसे बयबो फाराग गैयाजासे रंजानायनि जे खाबु होदों बा बेवहाय बर' हारिमुनि जे गुबुन आयदाफोरखौ दैखांनायनि थाखाय गुबुननो सिनायथि होनायनि थाखाय नाजादों बे नाजानाया जोबोर गोदोर बाथ्रा आरो बेखौ जुदि जोङो बे नाजानायखौ जुदि लाखिबाय थायोब्ला इयुनाव जोङो आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन महरै बर' हारिमुनि जेसेबांनाखि बायदि बिथिंफोरखौ जोङो दैखांनो हागोन आं आसा फारिदों बिरगोस्रि हारिमु आफादा इयुनहालागै बे नाजानायखौ लाखिबाय थागोन मानोना मोनसे हारिनि हारिमुवासो मोनसे हारिखौहा बेसेबां जौगादों बेसेबां जौगायाखै बे बाथ्राखौहा बुहुम बिखायाव दैखांनो हायो बेखायनो जोंनि बर' हारिमुआव थानाय जेसेबांनाखि बायदिसिना बिथिंफोर दङ बाहागोफोर दङ बे बाहागोफोरखौ नाजानायनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों बयबो बे मेलेमजिबियानो बुं थुनलाइगिरियानो बुं खन्थाइगिरियानो बुं बा नङाबा राजखान्थिगिरियानो बुं समाज सिबियारियानो बुं बे गासैबो जयै मोनसे हारि हिसाबै खौसे जानानैहा बेखौ नाजानांगोन आरो नाजाबाथाय इयुनाव जोङो जाफुंसार जागोन होननानै आं आसा फारिदों आरो दिनैनि गेवलां मेलावा जोंनि आलासिफोर हांख्रायखानाय दङ आरो बिथांमोना सफैगोन होननानै जों आसा फारिदों थि समायाव आरो बिथांमोननि नाजानायावहा जोंनि जायनाखि हाबाफारि दिनैनि हाबाफारि बे हाबाफारिया जाफुंसार जागोन होननानै आं मिजिंथिदों बेखिनि जों दायो मिथिनो मोनदों बेखौथ' मोननांगौ दा आं मोनसे दुखुजों बुंनो सानदों जे मोनसे डिभिजन जादों बायदि सानदों आरो जेरैबायदि बिहुआ जुदि मोननो हागौ बा बर' हारिमु बैसागुआबो मोननो हागौ आरो बे जेनाखि डिभिजन मोनसे सरकारनिनो जोङो सुबुं हिसाबैहा मोनसे सरकाराव थानाय सुबुं हिसाबैहा जोंबो मोननांगौ जोंल' नङा बर'आल' नङा बा असमिया बिहुआल' नङा गुबुन जेनाखि जनगोष्ठीनि मानसि दङ बे मानसिफोरा जेसेबांनाखि बिसोरनि बैसागोनि समाव फालिनाय जेनाखि फोरबो दङ बे फोरबोफोराबो मोननांगौ होननानै आं सानो आरो बेखायनो आं आसा फारिदों जे दा होथ'वाखैबाबो बेखौ मोनगोन होननानै जों आसा फारिदों आरो गरेस्वराव मोनबेसे जिथु हानजाफोरा मोननो हायो आं थिग एक्जेक्ट नाम्बारखौथ' बुंनो हाया मोनफा मोननै हान्जाया मोनदों होननानै खोनादों आरो बिसेसकै बे मा होनना बुङो हारिजरा बे साइटआव मोनदों होननानै खोनादों आरो बाखि गुबुनफ्रा सोर मोनदों थिग माबाखौ आं नाम्बारखौ बुंनो हानाय नङा
माने इनफरमेसना आंनियाव थिग माबा गैया थेवबो जों आसा फारिदों जोंनि गरेस्वर हालामाव थानाय जेसेबांनाखि मा दोङो हारिमु आफाद दोङो बे आफादफोरा मोननांगौ होननानै आं सानो बेहाय बिहुआ मोनदों आरो बर'फोरनि जिथु बैसागु जे फालिनाय बैसागु फालिनायफोरा मोननो हादों बैसागु फालिनायथ' मोनदों होननानै जोंहा फोरबो मोनाखै बिहु जायफोरा फालिदों बे बिहु फालिनाया बेखायनो बुंबाय आङो जे मोनसे हारिनिल' रिप्रेजेन्ट खालामब्लाथ' जाया बयनिखौ खालामनांगोन जों जिहेथु बेनियाव समानैया बे रायजोनि सुबुं हिसाबैहा बे हालामनिनो जों सुबुं हिसाबैहा बयहाबो मोनफा मोनफा जनगोष्ठिया मोनफा मोनफा हारिमुनि माबा दोङो फोरबो दोङो बे फोरबोफोरखौ बयबो मोननांगौ होननानै बुङो आरो बिहुआ जेरैबायदि मोनगोन बैसागुआबो मोननांगौ बा नङाबा गुबुनफोरा जुदि कार्बिफोरा फालिदोंबा कार्बिया मोननांगौ मिसिंफोरा फालिदोंबा मिसिङा मोननांगौ बा गुबुना राभाया फालिदोंबा राभायाबो मोननांगौ आरो बयबो मोननांगौ दिनै जिहेतु गरेस्वराव जिहेतु बर'फोरा मोनैनि माबाफोर जाहोन दङ नामा नोंथांनि बायदिब्ला डिसक्रिमिनेसन होननानै आं सानो आरो बे जोंखौ माने माबादों नेवसिदों बेखौनो सानदों आरो अन्यथ' आं सानाखै जुदि मायोबा मोनसे टेकनिकेल असुबिदानि थाखाय जों जुदि मोनाखैबा बे आलादा बाथ्रा नाथाय जिथु जों नुबाय जोंनो जि जेरैबायदि बिदों बेबायदिखौ जों हरदों एकाउन्ट नाम्बार बिदों एकाउन्ट नाम्बारखौ हरदों दा बेबायदि माबायावबो होआखैब्ला बेखौ जोङो फारागथि लाखिनाय होननानै सानगोन आरो थारैनो बर'फोरखौ जिहेतु नासयनाय बायदि खालामदों नामा अब्ला आसाम सरकारा दा थियै जोङो नासयनाय होननानै जेबो एक्जेक्ट बुंनो हाना सानाखै नाथाय खामानिफोरा जुदि उनाव माबायोबा बिबायदिनो हयथ' जाहैनोबो हागौ आरो दा बेखायनो आं सानो दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां मार्केट रङिया रेल स्टेशननि साखाथियाव केसिके मार्केट थानाय हरि मन्दिर लांगोनायाव गोदानै आरबाजै हटेल बेखेवबाय बे आरबाजै हटेलाव गोबां बर'नि जानाय बायदि रोखोमनि ओंखाम ओंख्रिफोरखौ जानो हागोन दावबायारि नोंथांमोना रङिया ओनसोलाव दावबायफैयोब्ला रङिया रेल स्टेशननि साखाथियाव थानाय आरबाजै हटेलाव हाबनानै बोथिसे ओंखामजों गोजोनै जालांनो हागोन हरि मन्दिरनि लांगोनायाव थानाय आरबाजै हटेलाव हाबफैनानै ओंखाम रुटि परटा साहा आरो फास्टफुड बायदिखौ जाफैनो खावलायदों लोगोसे नोंथांमोना अर्डार खालामना दोनहरनो गोसो जायोब्ला थोंजोङै 9893850913 आरो 7635885652 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन